खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। साना गाज्रियैनो बारलांगोन। वृष राशि मावनो गोनां खामानिफोरखौ गोसो होनानै मावफुंनो हागोन। जायखि हाबा मावनो लाया मानो जाफुंसारगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि नखराव हाबा जानो गोनां हौवा हिन्जावफोरनि थाखाय गाहाम सान। जुलिनि खालारा थि जागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। कर्कट राशि आखायाव रां रुफा जोबस्रांगोन। नखरनि थासारिया गोग्लैसोलांगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांनो हागौ। सिंह राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन। लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हानाय नङा। जेंना गोनां सान। कन्या राशि गावनि लुबैनाय बायदि हिन्जावजों गोथार जुलि जानो मोनगोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। तुला राशि सुथुरा जोबस्रांलांगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन। बायदि सानाय सुनाय बेराम आजार जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। मकर राशि गिदिर सुबुंफोरजों खामानि मावफानो थाखाय गोबां खाबु मोनगोन। गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन। मोजां सान। कुम्भ राशि नखरनि बाय बाहागिफोरानो सुथुर जागोन। गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंजानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि गावनि लुबैनाय बायदि जिउनि आंगो लोगोरिजों लोगो मोनलायगोन। गोसोआव मोजां मोनलायनायनि सानस्रिया जायगा लागोन। गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।